गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअलि आं दिनैहाय सासे मानसिनो ब्लाड होनो मोननानै डनेट खालामनो मोननानै बिराद खुसि मोनदों, गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों। मानसिया थांना थासान्दि थैनायनि सिगां बा जिउ जोबथा हां बोनायनि सिगां मानसिया माबा मोनसे आसा बा लुबैनाय थायो। हयथ'बा खायफाया लोमजानानै जोबथा हां बोनायनि सिगां बिनो हयथ'बा ब्लाड एसे मोनोब्ला हयथ'बा बेखौ मोनसे आसा खालामनानै थायो। बेखौ साननानैनो आङो दिनैहाय बे सासे आबै ना बैसोआव सोमोन्दोआव आरो बैसो हिसाबैब्लाबो आबै आरो जों धोरोम हिसाबै मोनसे मण्डलिनि मोनसे गिर्जानिनो होनना बुंजायो, रमान केथलिकनि। ओमफ्राय ओंखायनो गोसोखौ बोरैबा नांदों, मैयानो खोनानानै थै बा आंनि ब्लाडखौ होनो मोननानै गोसोखौ गोजोन मोनदों। बा बिसोरनि न'खरा गोजोन मोननाय मोनि बे उननि बाथ्रा, आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों। एज ए बर' फिसा, एज ए बर' मानसि, बर' सुबुं, बर' रायज्लायग्रा। खिन्थु आं थैखौ नन बर'फोरनो, सोरबाया बर'निफ्राय सेकेन्ड टाइम गुस्लायनाय बे मानसिनो होनाय जानाय नङा आङो थैखौ। आंनि थैया एसेब्लाबो दाम दं। मानो होननानै बुङोब्ला आं दिनै एज ए जाथि हिसाबै, एसे बर' फिसा हिसाबै आं होनो गोसो जादों। आं डनेट खालामगोन। जाय मानसिया दिनै ब्लाडखौ लागोन, आंनि ब्लाडखौ, आं बे न'खरनिफ्राय फैसा थाइसेबो नाङा आंनो। न'खरा आंनो अनलि ग्लुक'ज मोनसेल' लोंहोबानो जाबाय, अब्लानो जथेस्थ'। आंनि गोजोननाया बावहायनो। आरो न'खरा, बिसोरनि न'खरा जुदि आङो बेमारिया बा जाय सुबुङा बिसिनायाव गोग्लैनानै थानाय बे मोनसेया बे ब्लाड बेग मोनसे मोननायाव जुदि गोख्रों सिखांफिननो हायोब्ला मोजां जागोन होननानै आंबो आसा खालामदों। लोगोसे आरो बिनि गोग्गो देहा, मोजां देहा थानो हानायनि थाखाय आं इसोरनियावबो आर'ज खालामगोन, आं प्रेयारबो खालामगोन बिनि नामावहाय। आं दिनै जों 4 मानसिनो होबाय। केन्सार पेसेन्टनो 2, ओमफ्राय 2 केन्सार पेसेन्टआबो दिनै रुंसारि जालांबाय। बाक्सानि सासे खुदिया, ओरैबायदि अन्थाव बाथाव खुदियामोन, बियो 10-11 बोसोरनि खुदियामोन, हिन्जावसा। आं दुखु नांदों, दाबो गोसोखांदों। बे गथ'नोबो हैदोंमोन आं गुवाहाटियाव GMCHआव थांनानै ब्लाडखौ हैदोंमोन। दिनैबो सेम काजलगाव चिरां डिस्ट्रिक्ट, बावहाय आं ब्लाड डनेटखौ होनाय जादों। थ' लोगोफोर, नोंथांमोना आं जोंनि दैदेनगिरिफोर बा गुबुन लिडारफोर दिनै गावनि रां रुफा धोन दौलत बेफोरखौ लाना गोबाङानो माने माबा खालामो, दुगा खालामो। नाथाय नोंसोर बै जाय सुबुंफोरनि थाखा फैसा बेफोरखौ देरसिन खालामनानै थाग्रा, बिथांमोननि थाखाय जिउआ देरसिन नङा। नाथाय बिसोरनो थाखाय रां रुफा धोन दौलत बेफोरो देरसिन। आं सानो दिनैहाय सोरबा सासेखौ थाखा फैसाजों नङा, माबा मोनसेजों सहाय खालामनो होनायासो देरसिन होननानै आं सानो। दिनै थाखा फैसा होनो हाबानो जे आं सहाय खालामदों बा माबा मोनसे खालामदों, नाथाय बे नङा। दिनै जों सहाय खालामनांगोन। आं फैसा गैया, आं बिनो थै होनो हानायनि गोहोआ दङ, ओंखायनो आं बिनो ब्लाड बेग डनेट खालामनो हानायनि गोहो मोनसे दं, ओंखायनो आं बे सुबुंनो ब्लाडखौ डनेट खालामदों। मैयानो बिथांमोना आंनावहाय फन खालामदों, ओंखायनो आं दिनैहाय मैया खोथा होनाय बायदि दिनैहाय मावफैदों। खोनानो मोन्दों जाय मानसिया ब्लाड लागोन, आंनि थैखौ लागोन, आरो बिनि फिसायाबो बेंगुराफोरबायदि आथिङा फारसे लेंग्रा, थाबायनो हाया होनना खोनादों। खिन्थु बेफोरबायदि मानसिखौ जों सहाय होद्लायाबा सोरबायदिया सहाय होद्लायगोन? दिनै जों बर'नि गेजेराव गोबाङानो थैनि थाखाय बा माबा मोनसे मुलि थरसे जानो थाखायनो गोबां दुखु खस्थ' खालामनो गोनां जायो। नाथाय जोंफोरो दिनैहाय थांना थासान्दि सोरबा सासेखौ सहाय खालामो। बर'नि अनगायै हारसाफोरनो आं थै थोबसेबो होनो हानाय नङा। आंनि जिउआ ओरैनो जोबलांनो हागौ, थेवबो आं हारसाफोरनो बा गुबुन हारिनो, गुबुन ट्राइबनो मालाबाबो होनो हानाय नङा। आंनि बेमारा सिगां सुगार जादोंमोन, ओमफ्राय बे सुगारानो बिराद गोबावखासै, ओमफ्राय बिराद गोबाव जानानै ओमफ्राय दा मा जाखो, थैयानो रानलांबाय थायोसै। सुगारालाय दाखालि नायनायाव नर्मेल मोन्दों, 109 मोन्दों, ओमफ्राय दा थैयानो प्रब्लेम जाबाय। ओमफ्राय दा नायनायाव किडनिबो एसे प्रब्लेम मोन्दों, बेनो आरो बिराद थैबो नांगौ जाहैबाय। ब्लाडआ मोनबेसे बेग नांगौ? थैखौ थैयाखौहाय 2 होलाबो जानाय होन्दों आरो 3 होन्दोंमोन, बथलथाम होन्दोंमोनानो, ओमफ्राय दा 2 होबाबो जागोन। बेमारिनोनो होदोंमोन आं ब्लाड बेग मोनसे दा, ओमफ्राय
मोननै मोनथाम नांगौ होनदोंमोन मोनथामथ' हानाय नंला आङो जायखिजाया मादैनि कन्डिसन आरो न'नि कन्डिसनखौ नायनानै आङो 1.5 मासनि गेजेराव ओरैनो मिनिमाम मास मोनथामा जाथारनांगौ जाय ब्लाड होग्रा आं दिनैहाय 1.5 मासनि गेजेरावहाय मादैनो होदों आं बिसोरनिफ्राय जेबो नाङा अनलि बिसोरनि मोनसे अननाय जे बर' सुबुं हिसाबै थ' लोगोफोर आं भिडिअखौ दिनैहाय बेखिनिखौनो लाबोनाय जादोंमोन जय बर' हारि।